खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोबाय। दिनै बर' हारिनि थाखाय जोबोद रंजाथाव जोबोद गोजोनथाव खौरां जों बयबो मिथिगौ जोंनि ससियेल मिडिया जेरैबायदि इउट्युब फेसबुक वाट्सएप टिभि चेनेलफ्रावबो जोंनि बर' हारिनि जि गोजोन बार बे बार बारनायखौ जों नुनो मोनदों आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि गेजेराव गोलाव समनिफ्रायनो जोंनि बर' हारिखौ अराय गोजौ दैखांनो थाखाय सेस्था खालामबाय थाग्रा बर' हारिनि बिग्रायारि बिथांमोनखौबो आङो रोजा रोजा साबायखर बावनो आरो बर' हारिनि बिग्रायारि बिथांमोनाबो दिनैनि बे समाव गोबां गोसो होनानै रंजादों आरो लोगोसे जोंनि गामिनि आइ आफा बिदा फंबाय आबै आबौ गथ' गथाय सेंग्रा सिख्ला गासिबो खौसेयै ज' जानानै दिनै रंजादों। सारा जोंनि बर' रायजोआवनो दिनै खौसेयै ज' रंजानायखौ जों नुनो मोनदों आरो बेनि थाखाय आं दिनै बर' हारिखौ अराय गोजौ दैखांनो सेस्था खालामबाय थाग्रा जोंनि बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सार बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरो आरो लोगोसे जोंनि एनडिएफनि सार बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरो आरो लोगोसे जोंनि आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल सार आरो लोगोसे हेमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरो आरो लोगोसे जोंनि भारत सरकारनि हम मिनिस्टार अमित शाह सार बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरो। दिनै बर' हारिनि सार बिथांमोननि गोख्रों नाजानायाव दिनैनि बे सुबिदाखौ जोङो मोननो हादों। जोंनि मोननो गोनां जि आलादा रायजो बड'लेण्ड बे बड'लेण्डखौ दिनै मोनफुङाखैब्लाबो जोंनि बर' हारिया दिनैनि बे समाव गावनि आथिंजोंनो एसेब्लाबो गसंनो हानाय सुबिदाखौ दिनैनि बे समाव जों मोननो हादों। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसो दिनै बर' हारिनि गेजेराव मेडिकेल कलेज इउनिभारसिटि गुबुन गुबुन कलेजफ्रा दिनै बर' हारिनि गेजेराव फैगासिनो दङ। स' बेफोर मेडिकेल कलेज इउनिभारसिटिफोराव जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा बे समाव खामानि मावहैनो हागोन हाया जों बेखौसो सिन्था खालामनांगोन। बेनि थाखायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव गायसननाय कलेज इउनिभारसिटिफोराव जोंनि बर' हारिनि सुबुंफोरानो बर' हारिनि लाइमोनफोरानो जायगाखौ जों मासिखौ जों लाखिनो थाखाय जों नाजानांगोन। स' बेनि थाखाय जोङो दिनैनि बे समावनो जेसेबां हायो एसेबां खस्थ' खालामनांगोन जेसेबां हायो एसेबां जों मोजां डिग्रिफोरखौ जों लानो थाखाय सेस्था खालामनांगोन जाहाथे बै कलेज इउनिभारसिटिफोराव जोंनि बर' हारिनि सुबुंफोरानो जायगाखौ लाखिनो हायो। जोंनि बर' हारिनि सुबुंनिफ्रायनो जों सासे लेक्सारार मोननो हायो जोंनि बर' हारिनि सुबुंनिफ्रायनो जों सासे प्रफेसार मोननो हायो बै इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरखौ मोननो हायो जाहाथे बै कलेजनि प्रिन्सिपालखौ जोंनि बर' हारिनि गेजेरनिफ्रायनो मोननो हायो। स' बेनि थाखायनो जों दिनैनि बे समावनो जोंनि बर' हारिनि लाइमोनफोरा दिनै खस्थ' खालामनांगोन। बेनि थाखायनो आं जोंनि बर' हारिनि गासै लाइमोनफोरखौ खावलायनो सानो जोंनि बर' हारिनि सुबुंफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानो जोङो दिनैनि बे समाव जेसेबां हायो एसेबां खस्थ' खालामनांगोन जेसेबां हायो एसेबां जोंनि नांगौ जानाय जि डिग्रिफोरखौ जों लाखानांगोन जाहाथे जों इयुन समाव जोंनि कलेज इउनिभारसिटिफोराव जोंनि बर' हारिनि सुबुंफोरानो बेफोराव जायगाफोरखौ लाखिनो हायो जोंनि बर' हारिनि सुबुंफोरानो बेफोर कलेज इउनिभारसिटिफोरखौ दैदेननो हायो। स' बेनि थाखायनो आं बयखौबो खावलायबाय जोंनि बर' हारिनि बयबो सुबुंफोरखौ खावलायबाय आरो लोगोसे दिनै जोबोद रंजाथाव सान जोंनि बर' हारिनि थाखाय बयबो आइ आफा बिदा फंबाय गासिबो दिनैनि बे समाव रंजादों। लोगोसे आंबो दिनै जोबोद खुसि दिनैनि बे समाव दिनै गामि दिनै दख'रा जेरावबो दिनै सारा दिनै बर' रायजोआव दिनै रंजानायखौ दिनै नुनो मोनदों। स' बेखौनो खावलायनो सानो दिनै गोबां रंजादोंब्लाबो बाजादोंब्लाबो जोंनि रंजानायखौ दिनै लिमिटनि लाखि जेसेबां हायो एसेबां लिमिटनि खालामनो नाजा रंजानायखौ जों लोंना जाला खालामनानै बांद्राय थासारिखौ गुदुं खालामनाङा। गुबुन हारिया जोंनि बर' हारिनि सायाव माबा गाज्रि बाथ्रा बुंब्लाबो जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा बिसोरनि सायाव उल्था डिबेट खालामनाङा। जोंहा जोंनि खामानिखौ जोंनि मावनो गोनां खामानिखौ जों जेब्लायबो मावलांनांगोन आरो जोंनि बर' हारिनि बर' रायजोखौ अरायबो खौसेथियै लाखिनो थाखाय जों जेब्लायबो सेस्था खालामनांगोन आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि जि रायजो जेब्लायबो जोङो गोजोन थासारिखौ जोङो अरायबो लुबैनांगोन आरो लोगोसे जोंनि बर' हारिखौ अराय गोजौ दैखांनो थाखाय जोङो सेस्था खालामनांगोन। जोंनि बर' हारिखौ सारा बुहुमावनो मिथिनो हानायनि मोनसे खामानिखौ जोङो बयबो मावलांनांगोन। स' लोगोफोर दिनै आं बेखिनिखौनो बुंबाय जै बर' हारिनि जै जाथों।